हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे बरायनाय बावहरनाय थालायबाय लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो जोंहा न'खरैनो ज' आलासि जाहैनो होनना ओंखारलायबाय आरोना बिनानावनि न'आव न'खरैनो थांनो नागिरदों आरोना आइमोनबो थांगोन बिनानाव बिलोगो गासिबो थांजोबगोन आरोना आंनि बिलोगोनि बिनानाव बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै सानबाय नोंथांमोनहाबो थ'हरबाय थादो आंजों बगिनदिसिम लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो। ट्रेनखौनो नेगासिनो आरोना जोङो ट्रेना मोनफैथ'वाखै बोरैबा एनबास मोनफैथारदों आरोना नङाब्ला अबेबा थांनो ओंखारबा थाबखौनो जाखाया आरोना लोगोफोर ओमफ्राय एनबास मोनफैथारदों आरोना एबार नै बिथिं आरो बिनानावा बिगुमैजों गाख्लाबजानानै आथिङानो आसुगुरानो गालायलायबाय आरोना आलासि जाहैनो थांनो नागिरनाया लोगोफोर बिगुमैया गाख्लाबना होदों आरोना आलासि जाग्राफ्रा नै आलासि जाग्राफ्रा ज'-ज'थार रायजोफोर बिदिनो सेन्टार जानो नागिरदों एसे लोगोफोर दासो मोनफैबाय आरोना बालायलायबाय गाखोनो बबेथिं दं दखानफ्रा खोनाथ'सै आरो आं होननायखौ गारियाबो जायगा थोनाय नङा नामाहाय जाबाय नै जोङो दा मोनफैनानै बेवाइनि न'आव जिरना दं आरोना सिरि सिरि भिडिअ लाखुमागासिनो आरो लोगोफोर बोरैबा उसुबिदा मोनोना मानसिफोर थानायाव बेनिफ्राय जों जाखांबाय लोंखांबाय जाखांनानै जिरायना दं आरोना आं जानाय लोंनायखौ लाथ'वासै बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बाय बाय।